Hi लोगोफोर वेलकाम बैक टू आवर गोरलै चैनल सो नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि गोरलै चैनलसिम बरायनाय जाबाय सो नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने गोरलै चैनेलाव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चैनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दं सो नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो सो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामदिनोसै जों दा नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों बे नोंथांमोननि क्लास 10 नि खोन्दो 5 आव थानाय लेसननि सोमोन्दै जोङो गुवारै डिसकास खालामोन बे भिडिअनि गेजेरजों गुदि मुवाफोरनि आन्थोरारि थाखो राननाय दा गिबियावनो नोंथांमोना बे लेसनाव मा नुनो मोन्दों गुदि मुवाफोरनि आन्थोरारि थाखो राननाय दा बेनिफ्राय जों मा बुजिनो हादों गुदि मुवा माने जोङो जाय मुवाफोरखौ सिफायब्लाबो सिफायबावनो हाया बेफोर मुवाफोरखौ मा गुदि मुवा बुंनाय जायो दा बेफोर गुदि मुवाफोरखौ जोङो माबोरै जोङो थाखो रानदोंमोन बेनि बागै जोङो सावरायगोन बे भिडिअआव बेनिफ्राय दा गोदो साइन्टिस्टफोरा बा बिगियानगिरिफोरा मा गुदि मुवाफोरखौ माबायदि थाखो रानदोंमोन जों बेनि बागै बे भिडिअआव डिसकास खालामगोन दा गिबियावनो दा नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों बेवहाय मा लिरनाय दङ नोंथांमोना नुनो मोनखादों आथिखालाव जों मोन 114 गुदि मुवाफोरनि सोमोन्दै मिथिनो हाबाय दा बर्तमान जोङो आथिखाल मुगायाव बेसेबां टोटेल जोङो 114 गुदि मुवाखौ रिसार्च खालामना मोनबाय बा बिगियानगिरिफोरा बेखौ संदाननानै दिहुननो हाबाय बाट जेब्ला 1800 मायथाइयाव बेयो जोङो 30 गुदि मुवाखौल'सो मोनथिनो हादोंमोन आरो बेबायदिनो रिसार्च खालामै बिगियानगिरिफोरा दासिम 114 गुदि मुवाखौ मोननो हादों आरो बिदिनो मा बिगियानगिरिफोरा बेनि सोमोन्दै फरायसंगासिनो आरो उनाव बे 114 नि अनगायैबो गोबां गुदि मुवाफोर मोनबावनो हानायनि माबाफोर चान्स दङ नामा बेखौ बिगियानगिरिफोरा मा स्टाडि खालामगासिनो दङ दा बेनिफ्राय जों बेयाव नोंथांमोनजों गिबियावनो सावरायनो नागिरदों दा नैबे पेराग्राफाव मा बुंदों नैबे आब्रुथि फारि खालामना गुदि मुवाफोरखौ थाखो राननायनि नाजाजेननाय दा गिबियाव मा खालामदोंमोन साइन्टिस्टफोरा दा जोङो हमना ला दखान एबा गलाफोराव जोङो थाङोब्ला बेवहाय जोङो मा नुनो मोनो बिस्कुटफोरखौ मोनसे आलादा जायगायाव दोननाय नुगोन आरो साबोनफोरखौ जोङो आलादा जायगायाव दखाननि मोनसे आलादा जायगायाव जोङो बेबायदि थुबुर खालामनानै दोननायखौ नुनो मोनो बेनिफ्राय सि जोम सुग्रा साबोनखौ एक्सट्रा दोननाय नुनो मोनो मेथाइफोरखौ जोङो बिस्कुटफोरखौ एक्सट्रा जोङो मोनसे जायगाथिं थुबुर खालामना दोननाय मोनो थिग बिदिनो साबोननि बेलायावबो सि सुग्रा साबोनखौ एक्सट्रा दुगैनाय साबोनखौ एक्सट्रा दा बेबायदि जोङो एक्सट्रा माने आलादा आलादायै जोङो लाखिनानै दोनो दा बे आलादा लाखिनायनि जाहोना जाबाय बिसोरनि जा धोरोम बिसोरनि प्रपार्टिखौ नायनानै जोङो बेबायदि आलादायै दोननाय जायो थिग बिदिनो जोङो गुदि मुवानि बेलायावबो जोङो जुदि बबेबा मोनसे गुदि मुवाफोरनि धोरोमा बबेबा मोनसे गुदि मुवाफोरजों गोरोबोब्ला जों बेफोरखौ बबेबा मोनसे जायगायाव ज' दोनथुमगोन दा बेखौनो माने गोदोनि साइन्टिस्टफोरा बेबायदि रिसार्च खालामनानै जोङो आलादा धोरोमनि सायाव बबे गुदि मुवाफोरा धोरोमा गोरोबगोन बेनि सायाव डिपेन्ड खालामनानै गुदि मुवाफोरखौ रानदों आरो बेबायदि जोङो टेबोलफोरखौ मोननो हादों दा गिबियावनो नोंथांमोना बेवहाय द' बेरेननि 3 अरजाब दा द' बेरेना सासे साइन्टिस्टनि मुं बियो मा मोनसे 3 अरजाब बेबायदि माबा होदोंमोन बुंफुरलु होदोंमोन दा बेनि बागै जों सावरायनोसै दा बेवहाय मा लिरदों 1817 मायथाइयाव जहान उल्फगेंग द' बेरेन मुंनि सासे जार्मान रासायन बिगियानगिरिया एखे धोरोम गोनां गुदि मुवाफोरखौ हानजायाव थाखो राननो नाजादोंमोन दा गिबियावनो बे सासे नैबे साइन्टिस्टआ जाबाय बे गिबि माने स्टाडि खालामजेननाय बियो माने गुदि मुवाफोरखौ एखे धोरोम गोनां थानाय गुदि मुवाफोरखौ ज' बे लाखिदोंमोन आरो थाखो राननो नाजादोंमोन जुदि गुदि मुवाफोरनि धोरोमफोरा जुदि आलादा जायोब्ला बे एक्सट्रा सेपारेटलि बेखौ लाखिनाय जादोंमोन दा बेनिफ्राय आरो मा लिरदों बिथाङा हानजाफोरखौ 3 अरजाब बुंदोंमोन आरो बेयो मोनसे मा खालामदों मोनसे हानजा बानायदोंमोन आरो बे हानजाखौ बियो नैबे 3 अरजाब होननानै मुं होनाय जादों स' बेनिफ्राय जों दा आरो मा लिरबावनो हायो जों दा नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि 3 अरजाब बे मुं होबाय बेनिफ्राय दा 3 अरजाबनि बुंफुरलुआव मा लिरनाय दङ
बेखौ जों स्टाडि खालामसै डबेरेनआ दिन्थिदोंमोन दि थाम अरजाबाव जेब्ला मोनथाम गुदि मुवाफोरखौ गुन्द्रासायारि मोदोमबां बांलांनाय दा नैबे जाबाय इम्परटेन्ट बे जाबाय इम्परटेन्ट बांलांनाय बादि लिरनाय जायो अब्ला गेजेरनि गुदि मुवानि गुन्द्रासायारि मोदोमबाङा गुबुन मोननै गुदि मुवानि गुन्द्रासायारि मोदोमबांफोरनि गड़ अनजिमानि समान फ्राम जायो होनना बुंदों दा बेनिफ्राय जों मा बुजिखो बियो मा खालामदों मोनथाम गुदि मुवाफोरखौ लादोंमोन आरो जोङो गिबि गुदि मुवा आरो जोबथारनाय गुदि मुवाखौ दाजाबनानै जोङो जुदि बेखौ एभारेज दिहुनोब्ला बे गेजेरनि गुदि मुवानि मोदोमबांजों समान जायो होनना बुंदों बेखौनो बियो होदोंमोन बुंफुरलु दा बेनि जोङो एग्जाम्पलखौ नोंथांमोना मोननो हागोन बेवहाय दा बिदिन्थि बायदि बेवहाय मा दोङो स' इम्परटेन्ट बाथ्राखौल' सावरायनाय जागोन बेवहाय नैफोर जाबाय एसेबां फरायना बेफोरखौ बिदिन्थि बायदि लिथियाम आरो दिन्थिसिनखौ नोंथांमोना गोसोआव लाखि लिथियाम दिन्थिसिना जाबाय Li लिथियाम सडियाम पटासियाम थाम अरजाबखौ जाय गुन्द्रासायारि मोदोमबाङा फारियै 6.9 लिथियामना बेसेबां मोदोमबाङा 6.9 बेनिफ्राय सडियामना दङ 23.0 आरो पटासियामना जाबाय 39.0 बेबायदि दङ बेनिफ्राय जों दा गड़ अनजिमाया बेसेबां मोदोमबांनि गड़ अनजिमाफोरखौ दिहुननो जा बेनिफ्राय आरो मा लिरबावदों बेखौ सडियामनि गुन्द्रासायारि मोदोमबांजों माबोरै रुजुलायनो दा नोंथांमोना बेवहाय दा 6.9 आरो 39.0 मोनदोंमोन जों नैबे लिथियाम आरो पटासियामखौ जुदि दाजाबोब्ला 6.9 आरो नैबे 39.0 खौ जों दाजाबनानै जोङो 2 जों जुदि डिभाइड खालामबा नैबे गेजेरनि मोदोमबांखौ जोङो मोननो हागोन एसे माने आलादा दशमिकनि बेलायाव आलादा जानो हागौ माब्लाबा पइन्ट सामथिं मोननो हागौ बाट जोङो एसे समानफ्राम मोननो हायो होनना बुंदों बेखौ बेनिफ्राय आरो नै दा मोनसे टेबोल होदो बेवहाय दा बे टेबोला जाबाय नोंथांमोना बेखौ बे जाबाय डबेरेननि नैबे साइन्टिस्टआ होनाय बे मोनसे टेबोलखौ बिथाङा स्टाडि खालामनानै मोनदों दा बेवहाय हानजा ए गुदि मुवा एन बे नाइट्रजेन पटासियाम आर्सेनिक बिदि दङ आरो मोदोमबांफोरा दङ बिदि बेनिफ्राय जों दा नोंथांमोना नैखौ आरो नैबे जोबथारनायखौ जुदि प्लास खालामनानै जुदि 2 जों डिभाइड खालामना होयो अब्ला नोंथांमोना जोङो बेखौ मा मोननो हागोन जों गेजेरनि गुदि मुवानि जा मोदोमबां बेखौ जोङो मोननो हागोन दा नोंथांमोना बेखौ खालामना नायनो हायो स' नोंथांमोना बेखौ जुदि खालामबा जोङो नैबे खिन्थु नैबे बेवहाय नोंथांमोना बेखौ खालामना नायनो हागोन नंमारगौना नंमारा दा बेवहाय जुदि 14 आरो जोङो नैबे 74 खौ जोङो प्लास खालामनानै जोङो जुदि 2 जों डिभाइड खालामबा नोंथांमोना 2 जों डिभाइड खालामबा बेवहाय जोङो नै गेजेरनिखौ मोननाय नङा थामहिनबा नैबे हानजा एआव बेयो जाहैनाय नङा नोंथांमोना नैबे हानजा बी आरो हानजा सीआव जोङो नैबे मोननैखौ प्लास खालामबा केलसियाम आरो नैबे बेखौ प्लास खालामनानै स' नोंथांमोना गेजेरनिखौ मोननो हागोन दा 40 बेवहाय मा दोङो बे नोंथांमोना केलकुलेसन खालामना नायनो हायो 37.3 बेनिफ्राय 2 स' नैखौ नोंथांमोना खालामना नायनो हागोन स' खालामब्ला एसे गोरोबफ्रामो आं खालामनाय मोन्दोंमोन 88.7 मोन्दोंमोन दा एसे गोरोबफ्रामो होनना बुंदों डाइरेक्ट नोंथांमोना सेम टु सेम मोननाय नङा बाट एसे गोरोबफ्रामो बेखौ होनना बुंदों दा बेवहाय बेनिखायनो मा लिरदों नोंसोर मोनगोन दि बी आरो सीआ डबेरेननि थाम अरजाब नैबे ग्रुप बी आरो ग्रुप सीआव थानाय जा गुदि मुवाफोर बेफोरखौ थाम अरजाब होनना बुंदों डबेरेनरा बै समाव मिथिनाय गुदि मुवाफोरनिफ्राय मोनथामल' थाम अरजाब सिनायथिनो हादोंमोन थखलाय 5.2 बेनिखायनो थाम अरजाब थाखो राननाय फारिखान्थिया बानजायथाव होनना सानजायाखैमोन दा अनलि बेयो मोनथामल' हानजा होनो हादोंमोन बे डबेरेनआ हानजा 1 हानजा बी आरो हानजा सी बेबायदि बाट बेयो एसेबां बाहायजाथाव नङामोन दा नैयाव बे टेबोलखौ होना दोनदों लिथियाम बेबायदि टेबोल बे मोननो हादोंमोन दा नैबे जाबाय साइन्टिस्टनि सोमोन्दै एसे लिरनाय दङ डबेरेननि सोमोन्दै बेखौ स्टाडि खालामना लानो हायो बेनिफ्राय आरो नेक्स्ट बे थांबाय डबेरेननि सोमोन्दै थांबाय बे थाम अरजाब माबोरै बे खालामनानै मोन्दों बेखौ जोङो सावरायखांबाय बेनिफ्राय जों दा निउलेन्सनि अक्टेभ खान्थि दा बेखौ नायनोसै निउलेन्स octaves ल' होनना बुंदों स' बेखौ जोङो एसे फरायनायनि मा लिरनाय दङ डबेरेननि नाजानाय गुबुन रासायनारि बिगियानगिरिफोरखौ गुन्द्रासायारि मोदोमबांफोरजों लोगोसे गुदि मुवाफोरनि धोरोमफोरखौ सोमोन्दो लाखिनायाव थुलुंगा होदोंमोन
स' गिबियावनो द'बेरेना स्टाडि खालामखांबाय स्टाडि खालामना निउलेन्सआव फैबाय आरो निउलेन्सआ बेजों जा रिलेटेड थानाय द'बेरेना जा फरायसंनाय बेखौनो एसे रिसार्च खालामफिनबाय आरो एसे थुलुंगा मोननानै बेयो एसे 56टा टटेल मा मोननो हादोंमोन गुदि मुवाफोरखौ बेयो मोननो हादोंमोन नैबे निउलेन्सआ बेनिफ्राय आरो मा लिरदों बिथाङा खमसिन गुन्दासायारि मोदोम बांगोना हाइड्रजेननिफ्राय जागायनानै बे गुन्दासाखौ माबायदि साजायदोंमोन माने जायनि मोदोम बाङा बयनिख्रुइ खम बेखौ गिबियाव लाखिदोंमोन बे जाबाय हाइड्रजेनखौ बियो गिबियाव जागायबाय जागायनानै टटेल बेयो 56टा गुदि मुवाफोरखौ मोननो हादोंमोन बेनिफ्राय आरो मा लिरदों बिथाङा मोनदोंमोन दि मोनफ्रोमबो 8थि गुदि मुवाया गिबि गुदि मुवानि धोरोमफोरजों समान बियो मा साजायखो 1 2 बिदि बेबायदि साजायनानै जोबथारनायाव मोनसे मा 8सिमहालागै साजायदों आरो बे 8आ नैबे बेयो फार्स्ट सेथि गुदि मुवाजों गोरोबफिनो बेनिखायनो बेयो नेक्स्ट बेयो स्टेप फार्स्टनिफ्राय थांफिनगोन फार्स्टनिफ्राय बेयो साजायबोफिनगोन दा बेखौ बियो स्टाडि खालामना मोनदोंमोन बेनिफ्राय आरो मा लिरदों बिथाङा बेखौ दामनाय देनायनि 8 देंखोजों रुजुदोंमोन आरो बे 8थि गुदि मुवाया गिबि गुदि मुवाजों धोरोमफोरजों समान जानायनि थाखाय बियो दामनाय देनायजों रुजुदोंमोन बेनिखायनो बेखौ अक्टेव खान्थि होननानै बुंदोंमोन बेयो निउलेन्सनि अक्टेव खान्थि होननानै मिथिजायो निउलेन्सनि अक्टेवआव लिथियाम आरो सडियामनि धोरोमफोरा गोरोबलायनाय बेवहाय मा लिथियाम आरो जा सडियाम बिसोरनि धोरोमफोरा गोरोबलायनाय होनना बुंदों बेबायदि बेरिलियाम आरो मेगनेसियामा गावजों गाव गोरोबलायनाय आरो बेयो थखलाय 5.3खौ जोङो मोननो हागोन बेनिफ्राय निउलेन्स अक्टेव खान्थिनिफ्राय दा नोंथांमोना बेवहाय नुनो मोनबाय निउलेन्सनिफ्राय मोननाय बे टेबोल बे दामग्रा देग्रानि देंखो सारे गा मा पा दानि बेबायदि होनाय दङ बेनिफ्राय निनि उनाव मा फैगोन सा फैफिनगोन दा थिग बिदिनो मा नैबे 7सिम जानाय लोगो लोगो नेक्स्ट बियो नैथिं फैगोन थामहिनबा नैबे 8आ जोङो मा 1 2 3 4 5 6 7 7सिमहालागै मोनबाय बेनिफ्राय 8 जानाय लोगो लोगो बेयो नैबे सेथि गुदि मुवाजों गोरोबफिनो होनना बुंदों बेनो जाबाय निउलेन्सआ बेबायदि होदोंमोन दा फ्ल'रिना जाबाय नैबे हाइड्रजेनजों गोरोबफिनो होनना बुंदों थिग बिदिनो क्ल'रिनाबो गोरोबफिनो दा बेबायदि टेबोलखौ जोङो मोननो हागोन बेनिफ्राय आरो मा लिरदों दा बेवहाय जोङो बिनिफ्राय निउलेन्सनिफ्राय मा सोलोंखो बेवहाय मा मोननो हाखो मा बे खाबु दङ बा खाबु दं बेखौ बेवहाय होदों अक्टेव खान्थिखौ केलसियामसिमल' बाहायनो हानाय जानानै फैदोंमोन केलसियामनि उनाव मोनफ्रोमबो 8थि गुदि मुवाया गिबिनि बायदि एखे धोरोमफोरखौ मानिया जोङो अक्टेव खान्थिखौ अनलि मासिमहालागै बाहायनो हायो जों केलसियामसिमहालागै दा नोंथांमोना बेवहाय नै केलसियामसिमहालागै बाहायनो हायो होनना बुंदों उननि जा गुदि मुवाफोर दङ बेफोरो बाहायजाया होनना बुंदों बे जाबाय अक्टेव खान्थिनिफ्राय जोङो सोलोंनो हाबाय निउलेन्सनि ल'निफ्राय बेनिफ्राय आरो मा लिरदों निउलेन्सआ सानना लादोंमोन दि मिथिंगायाव मोन 56 गुदि मुवाफोरखौल' मोननो हायो आरो इयुनाव गोबां गुदि मुवाफोरखौ संखांनो हानाय जाया नाथाय उनाव गोबां गोदान गुदि मुवाफोरा संखांजादोंमोन जायफोरनि धोरोमफोरा अक्टेट खान्थि मानियामोन होनना बुंदों दा निउलेन्सआ गाव रिसार्च खालामनायाव गाव स्टाडि खालामनायाव अनलि नैबे 56ल' बेयो मोननो हादोंमोन गुदि मुवाफोरखौ बेनिफ्राय बेयो लासै लासै बे स्टाडि खालामखांनायनि उनाव आरो गुबुन बिगियानगिरिफ्रा रिसार्च खालामखांनानै नायफिनबाय फरायसंनानै बिसोरो मा मोनदों नैबे 52नि बांसिन गुदि मुवाफोरखौ मोननो हादोंमोन आरो बे गुदि मुवाफोरा निउलेन्सनि खान्थिखौ मानियाखैमोन थामहिनबा अक्टेव खान्थिफोरखौ मानिना सोलियाखैमोन बेनो जाबाय बे खाबु बेफोर बेनिफ्राय निउलेन्सआ बिथांनि थखला गुदि मुवाफोरखौ सोफादेरनो हानाय मोननै गुदि मुवाफोरखौ एखे समाव लाफादेरदोंमोन नाथाय आरोबाव खायसे गोरोबलाय गुदि मुवाफोरखौबो एखे देंखोआव लाफादोंमोन नोंसोर थखला 5.3निफ्राय बेफोरनि बिदिन्थिफोरखौ दिहुननो हागोन ना बेखौ सोंदों जोंखौ थखलायाव नायनानै नोजोर होदि कबाल्ट आरो निकेलखौ एखे जौथुआवनो फज'नाय जादों दा नैयाव मा नुनो मोन्दों जोङो नैयाव कबाल्ट आरो निकेल बिसोरखौ जोङो मा मोनसे जौथुआवनो थादों आरो मोनसे बे लाइनाव दङ दा बेखौ बुंदों बेनिफ्राय बे जाबाय एग्जाम्पल जागोन आरो धोरोमफोरजों गोरोबलायनाय आयरनखौ बेफोर गुदि मुवाफोरनि गोजानाव फज'नाय जादों आरो नैबे दा आयरन माने नैबे एफिया एसेनि धोरोमनिफ्राय एसे आलादा जानायनि थाखाय बिथिं लाखिनाय जादों दा नोंथांमोना बे सिम्बलफोरखौ मिथिनांगोन आयरननि सिम्बला जाबाय एफि बेखौ जोङो मिथियो दा बेनो जाबाय बेनि खान्थिमोन अक्टेव ल' बेबा जोङो निउलेन्सनि खान्थिया बेखिनियानोमोन बेनिफ्राय दा जोङो दा नैयाव मोननैसो कुइसन सोंदों
द' बेरेनि थाम अरजाब निउलेन्सनि अक्टेभनि जौथुमावबो हाफादेरो नामा रुजु आरो दिहुन द' बेरेनि थाखो राननायनि बेखाबुफोरा मा निउलेन्सनि अक्टेभ खान्थिनि बेखाबुफोरा मा स' बेखाबुफोरा बेफोरनो जों जा सावरायबोनाय बेफोरखौनो लिरना होनो हागोन आरो नोंथांमोना बेफोरनि फिननायखौ उननि भिडिअ डिसकास खालामनाय जागोन। बेनिफ्राय दा नेक्स्ट जोङो नायनोसै आब्रुथियै फारि खालामनाय मेन्डेलिभनि आन्थोरारि थख'लाय। दा बेयाव जोङो मेन्डेलिभनि जा रिसार्च खालामना मोननाय बेखौ जोङो फारि खालामदों बेवहाय। दा बेखौ जों एसे स्टाडि खालामसै। निउलेन्डनि अक्टेभ खान्थिखौ नेवसिनायनि उनाव गोबां बिगियानगिरिफ्रा गुदि मुवानि धोरोमफोरखौ बिसोरनि गुनद्रासायारि मोदोमबांफोरजों सोमोन्दो गोनां खिन्थायखौ नागिरसंबाय थादोंमोन। दा निउलेन्ड्सआ होखांनायनि उनावबो साइन्टिस्टफोरा बेनि सायाव रिसार्च खालामफिनबाय थादोंमोन आरो गोदान गुदि मुवाफोर मोनबावगोन नामा बेखौ नायफिनबाय थादोंमोन आरो मा मोननो हादों गुदि मुवाफोरखौ थाखो राननायनि गाहाय माना दिमित्री बे इभानोविच मेन्डेलिभ मुंनि सासे रासियानि रासायनारि बिगियानगिरिनिसिम थांदोंमोन। बिथाङा गुदि मुवाफोरनि आन्थोरारि फारिलाइनि जौगाहोनायाव थख' गोनांथार मददगिरिमोन जेराव गुदि मुवाफोरनि बेसोरनि गुनद्रासायारि मोदोमबां आरो रासायनारि धोरोमफोरनि गोरोबलायनाय गुदि धोरोमनि सायाव बिथा खालामनानै साजायदोंमोन। दा बे जाबाय सासे साइन्टिस्ट फैलायबाय बे जाबाय बे निउलेन्ड्सनिखौ स्टाडि खालामनानै मेन्डेलिभ फैलायबाय। स' मेन्डेलिभआ माबायदि होदोंमोन दा नैयाव नोंथांमोना मेन्डेलिभनि सोमोन्दै फरायनानै लानो हायो। बेनिफ्राय मेन्डेलिभआ मा मोननो हाखो दा जेब्ला मेन्डेलिभआ बिथांनि खामानिखौ जागायदोंमोन अब्ला मोन 63 गुदि मुवाफोर मिथिजादोंमोन आरो मेन्डेलिभआ स्टाडि खालामबाय रिसार्च खालामनानै बियो 56नि निउलेन्ड्सआ बेसेबां मोन्दोंमोन 56 मोन्दोंमोन बाट नैबे मेन्डेलिभआ स्टाडि खालामना 63खौ मोननो हादों टटेल गुदि मुवा। बेनिफ्राय आरो मा लिरबावदों बिथाङा गुदि मुवाफोरनि गुनद्रासायारि मोदोमबां आरो बिसोरनि महरारि आरो रासायनारि धोरोमफोरनि गेजेराव थानाय सोमोन्दोखौ नायनाय जादोंमोन। दा 63 गुदि मुवाफोरखौ मोनबाय मोननायनि उनाव बेयो मेन्डेलिभआ मा खालामदों बिसोरनि धोरोमफोरा 63 गुदि मुवाफोरनि धोरोमफोरा समान नंगौना नङा गावजों गाव आरो समानब्ला बेयो मोनसे जायगायाव लाखिदोंमोन आरो समान नङैखौ एक्सट्रा लाखिनाय जादोंमोन आरो रासायनारि धोरोम बेफोरखौ बेयो रिसार्च खालामनो नायदोंमोन। बेनिफ्राय आरो मा लिरदों रासायनारि धोरोमफोरनि गेजेराव मेन्डेलिभआ अक्सिजेन आरो हाइड्रजेन गुदि मुवाफोरजों सोमजिनाय खौसेफोरनि फारसे गोसो होदोंमोन। दा नैबे अक्सिजेन आरो हाइड्रजेनजों मा खौसे मुवाफोर सोमजियो बेनि सायाव बांसिन मेन्डेलिभआ गोसो होसिनदोंमोन होनना बुंदों। दा अक्सिजेनजों जोङो मा जायखिजाया फ्राय जोङो खौसे मुवाफोरखौ अक्सिजेनजों थानाय नुनो मोनो आरो हाइड्रजेनजों थानाय दा दैनि मलिकुल दैनि गुन्द्रामाया मा H2O बेबायदि आरो CO2 कार्बन डाइ अक्साइड दा बेफोरबायदि माने जोङो अक्सिजेन गुदि मुवाखौ थानायखौ जोङो गुदि मुवानि जोङो बांसिन खौसे मुवाफोरखौ मोननो हायो आरो बेखायनो बेयो बिसोरनि फारसे अक्सिजेन आरो हाइड्रजेनजों बेसेबां मोनबेसे रोखोमनि बा जों खौसे मुवाफोर मोननो हागौ बेनि बागै बांसिन गोसो होदोंमोन मेन्डेलिभआ बे गुदि मुवानि सायाव। आरो मा लिरदों बिथाङा हाइड्रजेन आरो अक्सिजेनखौ सायख'दोंमोन जिहेतु बिसोर जोबोद सांग्रां आरो गोबां गुदि मुवाफोरजोंनो खौसे दायो। जोङो जुदि खौसे मुवाफोरखौ जुदि नायोब्ला बांसिन जों अक्सिजेन आरो हाइड्रजेननि फर्मुलाफोरखौ जोङो बांसिन नुनो मोनो। दा बेखौ बेनिखायनो लानाय जादों बेयो मेन्डेलिभआ बे मोननै गुदि मुवानि सायावल' बांसिन बेयो रिसार्च खालामना नायदों स्टाडि खालामदों। मोनसे गुदि मुवानि सोमजिनाय हाइड्राइड आरो अक्साइड फर्मुलाखौ गुदि मुवानि थाखो राननायनि मोनसे गुदि धोरोम होननानै साननाय जायो। बिथाङा अब्ला गां 63 कार्ड लादोंमोन। स' बियो मा खालामदों नैबे 63 गुदि मुवाफोरखौ फोरमायनो थाखाय बियो 63 दा कार्ड लादोंमोन आरो गांफ्रोमबो कार्डआव मोनसे गुदि मुवानि धोरोमफोरखौ लिरदोंमोन आरो जुदि बियो मा खालामदों 63 गुदि मुवा फार्स्ट गुदि मुवाखौ स्टाडि खालामखांबाय धोरोमफोरा माबायदि बेयो गांसे कार्डआव लिरना दोनबाय। बेनिफ्राय आरो गुबुन मोनसे मा खालामदों गुबुन मोनसे गुदि मुवानि थाखाय गुबुन मोनसे कार्ड लादोंमोन आरो बेवहाय मा धोरोमफोरखौ लिरदोंमोन आरो धोरोमफोरखौ लिरनानै बियो मा खालामदों इन्जुराव नैबे इन्जुराव बियो सुथाबना दोनदोंमोन आरो बे मा बिथाङा जुदि सेम जुदि धोरोम थानाय गुदि मुवाफोर मोनोब्ला बेखौ एसे ज' जायगायाव बा खाथि बियो सिथाबनानै दोनदोंमोन बेखौ बिथाङा मोनदों। बेनिफ्राय बिथाङा नोजोर होदोंमोन दि गोबां गुदि मुवाफोरानो आन्थोरारि फारिलाइयाव जायगा मोनदोंमोन आरो बिसोरखौ गुनद्रासायारि मोदोमबां बांलांनाय फारियाव साजायनाय जादोंमोन आरो बिथाङा गुनद्रासायारि मोदोमबां बांलांनाय जायनि गुदि मुवानि गुनद्रासाया बयनिख्रुइ खम बेयो गिबियाव थागोन बेनिफ्राय आरो बांसिन थानाय जाबाय बिदि जोबथारनायाव थागोन बिदि बेयो बांलांनाय फारियाव साजायदोंमोन। बेनिफ्राय आरो मा लिरदों
बेखौबो नोजोर होदोंमोन दि एखे महरारि आरो रासायनारि धोरोम गोनां गुदि मुवाफोरा आन्थोराव गले गले ओंखारफिनो आरो बिजा स्टाडि खालामनो बेयो मा एखे महरारिनिनो मा गुदि मुवाफोर मोननो हादों एखे महरारि आरो रासायनारि धोरोमफोराबो एखे गोनां बेफोरनि बांसिन गुदि मुवाफोर मोननो हादोंमोन। बेनिफ्राय बेनि बिथिङावनो मेन्डेलिभआ मोनसे आन्थोरारि खान्थि बानायदोंमोन जेराव बुंदोंमोन दि गुदि मुवाफोरनि धोरोमफोरा बिसोरनि गुनद्रासायारि मोदोमबां हिसाबै आन्थोराव खामानि मावो। मेन्डेलिभनि आन्थोरारि थखलायाव थोंगोर थानाय थोंगोर जौथुमफोरखौ हानजा आरो हास्रेङारि सारिखौ आन्थोर बुंनाय जायो। दा नोंथांमोना थखलाया मोनसे मोनगोन दा बे जाबाय बे दा नैबे नैबे जौथुमखौ होनना बुंदों बे जाबाय हानजा बे जाबाय मोनसे मोननै मोनथाम टटेल जोङो 8टा हानजा मोननो हादों मोन 8 आरो नैबे जाबाय जा बेबायदि थानाय हराइजन्टेलाव थानायखौ जोङो आन्थोर होनना बुङो बेवहाय बेयो टटेल 6टा आन्थोर मोननो हादोंमोन। दा नैबे मेन्डेलिभआ जा मोननाय गुदि मुवाफोर बेयो बेबायदि टेबोल होनानै बेबायदि बानायबाय बे जोङो बे टेबोलखौ मोननो हाबाय। बेनिफ्राय दा बेवहायबो टेबोलाव मोनथिनो गोनां एसे मा बाथ्रा दङ दा बेवहाय नोंथांमोना बेखौ नायनो हायो मेन्डेलिभनि आन्थोरारि थखलाया 1892 मायथाइयाव जार्मान खौरां बिलाइयाव फोसावजादोंमोन। बेफोर इमान इम्पर्टेन्ट नङा थेवब्लाबो एसे फरायनाया मोजां एग्जामाव बेफोरबायदि फैया। मा बेयो थारमाने 1872 जार्मान खौरां बिलाइयाव फोसावजादोंमोन जे मेन्डेलिभनि जा थखलाय बेयो बेबायदि होननानै फोसावजादोंमोन। एसे जौथुमनि गोजौआव अक्साइड आरो हाइड्राइडफोरनि फर्मुलायाव आर हांखोजों हानजायाव थानाय जायखिजाया गुदि मुवाफोरखौ दिन्थिनो थाखाय बाहायनाय जादों। फर्मुला लिरनायनि लामाखौ गोसोआव लाखि बिदिन्थि हिसाबै कार्बन डाइ अक्साइड CH4 खौ लिरनाय जायो RH4 आरो अक्साइड CO2 खौ लिरनाय जायो RO2। जोङो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों RH आरो R2O। बेवहाय आरो RO RH2 R2 O3 RH आरो नैबे R2 नि जायगायाव जायखिजाया गुदि मुवाफोर थानो हागौ बेखौ माने मेन्डेलिभआ होदोंमोन। माबा मोनसे बेयाव मा कार्बनबो थानो हागौ जायखिजाया गुदि मुवाफोर थानो हागौ बेखौ फोरमायनो थाखाय बेयो R2 बाहायदोंमोन आरो बेवहायबो RH माने R माने जायखिजाया गुदि मुवाफोर जानो हागौ होननानै बेबायदि बेयो बेनिखायनो बेयो बिदि लिरनाय जादों। आरो नै एग्जाम्पलफोरखौ होदों CH4 आरो CO2 खौ फोरमायनो थाखाय बेयो नै R लिरनाय जादों। दा बेनिफ्राय दा मेन्डेलिभनिफ्राय जोङो मा जोङो मोननो हाखो मा खाबुफोर जाखो बेखौ बेवहाय होदों। दा खाबुफोरा जाबाय आन्थोरारि थखलाय बानायनायाव मेन्डेलिभआ एसे देरसिन गुनद्रासायारि मोदोमबां गोनां गुदि मुवाखौ एखे दुइसिन गुनद्रासायारि मोदोमबां गोनां गुदि मुवानि सिगाङाव फज'नो गोनां जानाय मोननैसो बिदिन्थि मोननाय जायो जाहाथे एखे धोरोम दिन्थिनाय गुदि मुवाफोरखौ मोनसे हानजायावनो दोननो हानाय जायो। बेनिखायनो फारिखौ उल्थायना होनाय जायो। बिदिन्थि हिसाबै कबाल्ट गुनद्रासायारि मोदोमबां 58.9 खौ निकेल गुनद्रासायारि मोदोमबां 58.7 नि सिगाङाव फज'नाय जायो। दा कबाल्ट आरो निकेलखौ जोङो कबाल्ट आरो निकेलखौ जोङो नायोब्ला मा नुनो मोनगोन बेवहाय जोङो मा नुनो मोनदों नैबे कबाल्ट आरो निकेल दा बेनि जा गुनद्रासायारि मोदोमबां बेखौ कम्पेयार खालामनानै कबाल्ट आरो निकेलनिखौ दा बेवहाय कबाल्टआ निकेलनि रुजुनायाव बारा मोदोमबाङा बारा। बेवहाय आरो मा लिरदों थखलाय 5.4 खौ नायनानै नोंसोर बेबायदि मोनबेसेयाव गुलाय गुजायखौ दिहुननो हागोन। दा नैबायदि जा गुलाय गुजाय थानाय बेखौ जोङो बेवहाय नागिरनानै मोनबेसे दिहुननो हागोन होनना बुंदों। दा मेन्डेलिभआ बेखौ साजायदोंमोन माब्ला बेयो माने धोरोमखौ नायनानै बेयो नैखौ गुनद्रासायारि मोदोमबांखौ जोङो सिगांथिं थानायाव बेबायदि साजायना होदों आरो बेनि उनाव बेनि जा गुनद्रासायारि मोदोमबाङा खम बेखौ बेनि उनाव साजायदों। बेयो माने मोदोमबांनि सायाव बे धोरोमनि सायाव दिपेन्ड खालामनानै बेखौ बे साजायदों। बेनिफ्राय आरो मा लिरदों आरोबाव मेन्डेलिभआ बिथांनि आन्थोरारि थखलायाव खायसे लांदां जायगा गालांनायखौ गोरोन्थि सानालासे मेन्डेलिभआ बै समाव खायसे गुदि मुवाफोरनि संखांनाय जायैखौ मोननो हागौ होनना गोख्रोङै इयुन रादाब होदोंमोन। मेन्डेलिभआ बेफोरखौ संस्कृत अनजिमा इकाखौ एखे हानजानि फारि गुदि मुवानि मुंनि सिगां दाजाबदा महरै बाहायनानै मुं होदोंमोन। दा इकाया जाबाय इम्पर्टेन्ट बिदिन्थि हिसाबै उनाव संखांजानाय स्केन्डियाम गेलियाम आरो जार्मेनियाम। दा नोंथांमोना बेयाव मोननैसो मा खालि जायगा नुनो मोनदों लांदां जायगा दा बेफोरबायदि मा लांदां जायगा जोङो नुनो मोनदों। दा बेखौ मेन्डेलिभआ मानि थाखाय होदों जाहाथे फिउचाराव बा इयुनाव गुबुन गुदि मुवाफोर फैबावनो हागोन बेखौ साननानै बेनिखायनो बियो बेबायदि लांदां जायगा होदोंमोन आरो बे लांदां जायगाखौ बियो मा इका मुं होदों आरो मोननैसो बेवहाय
एग्जाम्पल होदों स्केन्डियाम गेलियाम बेफोर जाबाय इकानि बिदिन्थि आरो बेवहाय मोनसे टेबोल होदों आरो जोङो इका बरन इका एलुमिनियाम जों मोननो हायो सिलिकननि धोरोमफोरजों समान आरो बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों इका एलुमिनियाम आरो गेलियाम धोरोमफोर दा धोरोमफोर बे जाबाय इका एलुमिनियाम फोरमायनाय आरो नैबे गेलियाम फोरमायनाय दा गुन्दासायारि मोदोमबां इका एलुमिनियामनि गुन्दासायारि मोदोमबाङा बेसेबां 68 आरो गेलियामना जाबाय 69.7 दा बेखौ मेन्डेलिभआ होदोंमोन बेनिफ्राय अक्साइडनि फर्मुला आरो E2O3 E2 नि इनि जायगायाव जायखिजाया गुदि मुवा जानो हागौ बेखौ होदों बेनिफ्राय नैबे जाबाय गेलियाम Ga2O3 बे जाबाय अक्साइडनि फर्मुला आरो क्लराइडनि फर्मुला जाबाय बेबायदि नैबे इजों मा क्लरिन लोगो नांनानै थागोन आरो बेनो जाबाय मेन्डेलिभनि टेबोल बेनिफ्राय आरो मा लिरबावदों बेवहाय बे मेन्डेलिभनि आन्थोरारि थख'लायनि नंगुबैथि आरो गोनांथिनि फोरमान होयो आरोबाव बेयो मेन्डेलिभनि इयुन रादाबनि गोमोथाव जाफुंनाय दि रासायन बिगियानगिरिफोरा बिथांनि आन्थोरारि थख'लायखौ गनायना लानायल' नङा नाथाय बिथांखौ बिथा खालामनाय सानखांथाइनिबो सोरजिग्रा होननायनिबो गनायथि होदोंमोन दा मेन्डेलिभनि जा रिसार्च खालामनाय बे एसे गनायजादोंमोन उननि बिगियानगिरिफोरखौ स्टाडि खालामनायाव बेनि जा स्टाडि खालामनाय फरायसंना मोननानै जा मोननाय रिजाल्टफोर बे उननि जा बिगियानगिरिफोरा फरायसंनायाव हेफाजाब होदोंमोन बेनिफ्राय बेखायनो मानिना लादोंमोन बेनि जा रिसार्च खालामना मोननाय बाथ्राफोर आरो बेवहाय हिलियाम नियन आर्गनफोर बायदि गेदेमा गेसफोरखौ बेनि सिगांबो गोबां सोमोन्दो गोनां बाथ्राफोराव मख'नाय जादोंमोन बेफोर गेसफोरखौ गोबां उनावसो संखांनाय जादों मानोना बिसोर अरजाब रोङि आरो जोंनि बारमण्डलाव जोबोद खम गोसारथियावसो नुजाथियो नैबे हिलियाम नियनफोरा जोबोद खम जोबोद जों बारमण्डलाव बिसोरनि बिबांखौ जोबोद खम नुनो मोनो आरो बेखौ माने उनावसो स्टाडि खालामनाय जादोंमोन होनना बुंदों आरो बेनो मेन्डेलिभनि जा इम्पर्टेन्ट सावरायनो गोनां बेखिनियानोमोन दा आरो मा लिरदों बेवहाय मेन्डेलिभनि थाखो राननाय बे खाबुफोरा मा खाबुफोरा जाबाय बेफोर जों दा नैयाव मोननायफोरा बेफोर जाबाय मेन्डेलिभनि खाबु आरो मेन्डेलिभनि थाखो राननायाव मोननाय जा बे खाबुफोर बेबो इम्पर्टेन्ट दा बेवहाय बे खाबुफोरा मा हाइड्रजेननि इलेक्ट्रननि रानसारनाय एलकालि धातुफोरनिजों समान जायो एलकालि धातुफोर बादिनो हाइड्रजेना हेल'जेन अक्सिजेन आरो सालफारजों अरजाबनानै बिदिन्थियाव दिन्थिनाय बादि एखे फर्मुला गोनां खौसेफोर सोमजियो दा नोंथांमोना नुनो मोनखाबाय बेवहाय ओइसनि खौसेफोर ओइसआ मा मुवाफोरजों गुदि मुवाफोरजों खौसे मुवा दानो हागौ बेवहाय नुदों आरो सडियाम नैबे जाबाय आरो गुबुन फारसेथिं हेल'जेन बादिनो हाइड्रजेना नै गुन्द्रामासायारि गुन्द्रामाफोर बादि नुजाथियो आरो बे धातु आरो धातु नङिफोरजों अरजाबनानै लोगो अरजाब खौसेफोर सोमजिहोयो दा बेफोर जाबाय बे खाबुफोर आरो मा लिरबावदों थारैनो हाइड्रजेनखौ आन्थोरारि थख'लायाव जेबो थि जायगा होनो हानाय जाया बेयो जाबाय मेन्डेलिभ आन्थोरारि थख'लायनि गिबि बे खाबु दा मेन्डेलिभनि बे खाबुआ मा जोङो हाइड्रजेननि पजिशनखौ हाइड्रजेननि जायगाखौ बहा दोनगोन बा बबे फारसेथिं लाखिगोन बेनि जेबो माने फिक्स पजिशन होनो हायाखै बे मेन्डेलिभनि जा टेबोल बेनिखायनो बेखौ मा गिबि बे खाबु होनना बुंदों आरोबाव मा लिरदों बिथाङा हाइड्रजेननि थि जायगाखौ बिथांनि थख'लायाव थि खालामनो हायाखैमोन दा बे जाबाय बे खाबु बेखौ लिरना होनो हागोन बेनिफ्राय आरो मा लिरदों मेन्डेलिभआ बिथांनि गुदि मुवाफोरनि आन्थोरारि थाखो राननायनि गोबां बोसोरनि उनावसो समानथावनियारि आइसटपफोरखौ संखांनो हादोंमोन फै जों मोनसे गुदि मुवानि समानथावनिफोरखौ गोसोखांदिनि जायफोरा समान रासायनारि धोरोमफोर दिन्थियो नाथाय गुबुन गुन्द्रासायारि मोदोमफोर थायो दा आइसटप माने मा आइसटपफोराव मा थायो रासायनारि जा धोरोमफोर बिसोरो मा समान थायो होनना बुंदों बाट मा जागोन गुन्द्रासायारि मोदोमफोरा बिसोरना आलादा जायो होनना बुंदों स' बेनो जाबाय आइसटप बेखौ जों आइसटप होनना बुङो दा नैबे जाबाय एग्जाम्पल दा बेवहाय मा दङ नैनि जा रासायनारि धोरोम बे जाबाय Cl आरो जा बिसोरनि मोदोमबां बे जाबाय 35 एन्ड 37 जोङो नुनो मोनदों दा बेबायदि जायो बेनिफ्राय आरो मा लिरबावदों बेबायदिनो गासैबो गुदि मुवाफोरनि समानथावनायारि मेन्डेलिभनि आन्थोरारि खान्थिनि थाखाय मोनसे जेंना हिसाबै नुजाथियो गुबुन मोनसे जेंनाया जाबाय नैबेबो इम्पर्टेन्ट मोनसे गुदि मुवानिफ्राय गुबुन मोनसेसिम थाङोब्ला गुन्द्रासायारि मोदोमबाङा थि खान्थिजों बारायलाङा बेबो मोनसे मा बे खाबु बेनिखायनो जों गिलिर गुदि मुवाफोरखौ लायोब्ला मोननै गुदि मुवाफोरनि गेजेराव बेसेबां गुदि मुवाफोर संखांनाय बेनि जेबो इयुन रादाब होनाया जाथाव नङा दा बेखौ नोंथांमोना मोननो हागोन दा बेनो जाबाय बे खाबुफोर दा बेवहाय मोननैसो कुइसन सोंदों गाहायनि
गुदिमुवाफोरनि अक्साइडफोरनि फर्मुलाखौ इयुन रादाब होनो थाखाय मेन्डेलिभनि आन्थोरारि थख'लाइखौ बाहाय। दा बे जाबाय कुइसनफोरा बेनो। स' कुइसनफोरा इम्परटेन्ट। बेनिफ्राय आरो मोनसे मा मडार्न पेरियडिक टेबोल होनना बुंदों। स' मडार्न पेरियडिक टेबोल जों जा टेबोल मोनबाय बेखौ जोङो गोजौनि स्टाडिनिफ्राय माने रिसार्च खालामनानै दा जों मोनसे सोलिबाय थानाय टेबोलफोर मोननो हादों। बेखौनो बुंदों मा मडार्न पेरियडिक टेबोल होनना बुंदों। स' मडार्न पेरियडिक टेबोलखौ जोङो उननि भिडिअआव डिसकास खालामसिगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम। उननि भिडिअआव जों थाबैनो नोंथांमोनखौ लोगो मोनगोन। स' नोंथांमोना उननि भिडिअखौ नेनानै थाबाय थादो। स' थेंक इउ। स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो। स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन। सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा। नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो। स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै। गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै। स' गोजोन्थों लोगोफोर, बाय बाय।